खुलुमबाय बड'लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ जोबथेसालियाव थानांनाय आरोबाव माखासे बारग' एनडिपि सोद्रोमाफोरा फासि एबा जिउनां साजा मोनगोन नामा? बिटिआर गोजोन गोरोबथानि उनावबो दासिमबो गुवाहाटी मिरु जोबथेसालियाव थानांनाय 7 बारग' एनडिपि सोद्रोमाफोरनि बिथिङाव दुखुनांथाव खौरां फैनो हागौ। बे बाथ्राखौ बुंदों अल बिटिआर कन्ट्रेक्टर एसोसिएशननि गाहाय नेहाथारि बिक्रम दैमारी बिथाङा। बिश्वनाथ सारियालिनि मोनसे केसआव बै 7 बारग' एनडिपि सोद्रोमानि साजाया फासि होजानाय नङाब्ला जिउ जोबजासिम साजा मोननो हागौ। बे बाथ्राखौ एनआइए बिजिरसालिनि उखिल कंकन कलिता बिथाङा फोरमायहरदों बिक्रम दैमारी बिथांनो। गुवाहाटीआव फिन सासे बर' लाइमोननि जिउ खहा। सोरबा सिनाय मोनै दुथांफोरा बुथारनायनि सन्देह खालामदों नखरनि सोद्रोमाफोरजों लोगोसे गामिनि रायजो राजाफोरा। क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय सराइबिल सुरिबारि गामिनि थागिबि प्रशान्त नार्जारी आरो मोले नार्जारीनि सेथि फिसाज्ला 23 बोसोर बैसोनि राजा नार्जारीया नखरनि रांखान्थि हालोदा गाज्रिनि थाखाय रां खामायनो माखासे सान सिगां गुवाहाटी नोगोरमानि नुनमाटि गुटखा कम्पानियाव खामानि मावनो थांदोंमोन। बेयावनो हरखाबै राजा नार्जारीया सोरबा दुथांफोरजों बुथारजायो। मैया मंगलबार खालि राजा नार्जारीनि गोथै देहाखौ गंसे लेट्रिन सिङाव मोननो हायो। नखरनि सुबुंफोरा फोरमायनाय बादिब्ला राजा नार्जारीखौ सोरबा सिनाय मोनै दुथांफोरा बुथारनानै गालांदों। राजा नार्जारीनि गोथै देहायाव गोबां दागि आरो जखम जानायनि सिनफोरखौ नुनो मोन्दों। गसाइगाव फरायसालिमायाव 5थि सेमिस्टाराव फरायगासिनो दंमोन राजा नार्जारीया। नखरनि रांखान्थि हालोदा गाज्रि जानायनि थाखायनो खामानि मावनो थाहैनानै बेबादि खास्रि बिस्रि बुथारजाबाय बर' लाइमोना। बे जाथायजों लोब्बा थानाय दुथांफोरखौ थार नायबिजिरनायनि गेजेरजों गोख्रों साजा होनांगौनि थाखाय रायजो सरकार आरो बिटिआर सरकारखौ आखाइ खबजबनानै खावलायहरदों नखरनि सुबुंफोरा। आसामनि बारग' मन्थ्रि चन्दन ब्रह्मखौ बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारिया सिनाया। ससियेल मिडियायाव सरसा सोलिगासिनो चन्दन ब्रह्म आरो नोंथांनि गेजेराव जेबो गैलिया नामा होनना खौरांगिरिनि सोंथियाव हाग्रामा महिलारि बिथाङा बुङोदि चन्दन ब्रह्म सोर चन्दन ब्रह्म आं बिफोरखौ सिनाया होनना। थांनाय 17 सेप्तेम्बर खालार खालि क'क्राझार जिल्ला झारबारि गियानिपुर गामिनि हेमन्त नार्जारीखौ गावथारग्रा दायनिगिरिफोरखौ दिनैसिम हमनो हायैखौ लानानै खौरांगिरिनि सोंथियाव बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथाङा बुङोदि पुलिसआ हमनो नाजागासिनो दं। दिनै नङा गाबोन हमनो हागोन। बहा थांनो बहा खारग'नो बिनि सायाव एक्सन लाखागोन। केस रेजिस्टार जादों। दिनै नङा गाबोन हमगोन होनना। लोगोसे चिरां जिल्लानि लावख्रिगुरियाव जानाय एभिक्सननि सायावबो बिथाङा बुङोदि जोंहा एभिक्सन खालामनायनि जेबो इन्टेनसन गैया। हाग्रा ओनसोलाव आयेन बादि रावबो थानो मोना। बिनिखायनो एभिक्सन खालामजानायफोरखौ गुबुन दाबसे जायगायाव दोननो थाखाय जायगा बानायना होगोन जों आरो प्रसेसा सोलिगासिनो होनना। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।